आर'नाइ 5G इउटुब चेनेल नायगिरि लोगो नोंथांमोननिसिम दिनैनि गोदान भिडिअ'आव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। PM किसान सन्मान निधि यजना स्किमनि 22थि इनस्टलमेन्ट रां सोनायनि मोनसे आपडेट लानानै फैदों। मानो होनोब्ला PM किसाननि रां सोनाय समा सफैलायबाय। गोबां PM किसाननि बेनिफिसारिफोरा मिथिनो लुबैदों जानो हागौ आरो गोबाङानो सोंहरदों रांखौ माब्ला मोनगोन, 22थि इनस्टलमेन्टनि रांखौ माब्ला मोनगोन। बेनि बागै आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन। आरो गोबाङानो डाउट जादों फार्मार आइडिखौ लानानै। मानो होनोब्ला फार्मार आइडि गैयाब्ला PM किसानाव रां मोनला नामा? 22थि इनस्टलमेन्टआव PM किसाननि बे रां सोनायाव फार्मार आइडि गैयाब्ला रांखौ मोननो हाला नामा? गोबाङानो डाउट जादों। गोबां निउस बायदिसिनाफोराव होदों, गोबाङानो सोंहरदों। बेनि बागैबो आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन। एबारनि सोनो लागा PM किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि रां सोनायाव फार्मार आइडिया गोनांथि नामा? आरो फार्मार आइडिखौ बोरै बानायो बेनि बागै आं नोंथांमोननो आपडेट खोन्थाहरगोन। आरो गोबांनियानो PM किसाननिया हल्ड जानानै दं। गोबां बेनिफिसारिफोरनि पेमेन्टआ हल्ड जानानै दं। बे हल्डआ मानि थाखाय जानानै दं? नोंथाङा मा खालामोब्ला स्टप जानाय नोंथांनि बे PM किसाननि रांखौ मोननो हागोन? बेनि बागै आपडेट खोन्थाहरगोन। जुदि नोंथाङा इन्टारेस्टेड, भिडिअखौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेफोरबायदिनो बर' रावै नोंथाङा गोदान गोदान आपडेट डिटेल्स नोंथाङा मिथिबाय थानो थाखाय जुदि चेनेलाव गोदान फैदों, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो लाइक खालामबानो जाबाय। दानिया जोङो PM किसाननि 22थि इनस्टलमेन्ट, जाय बिथांमोना 21 इनस्टलमेन्टखौ मोनखांबाय, नोंथांमोना दा माब्ला मोननो हागोन? 22थि इनस्टलमेन्ट, एबारनिया 22 जागोन। नोंथांमोना बे 21 इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना 19 नभेम्बराव मोनदोंमोन। दानिया गोबाङानो सोंहरदों बे 22 इनस्टलमेन्टखौ माब्ला मोनगोन? बेखौ नोंथांमोना फेब्रुवारि मान्थआव मोननाया रोखा। मानो होनब्ला फेब्रुवारि मान्थआव मोनगोन। नोंथांमोना मिथिखायो PM किसाननि रांखौ बोसोराव मोनथाम किस्तियाव सोनाय जायो। मास मोनब्रैनि गेजेर गेजेर बे रांखौ सोनाय जायो। बेनिखायनो नोंथांमोना दा PM किसाननि 22थि इनस्टलमेन्टनि रांखौ नोंथांमोना फेब्रुवारिनि फार्स्ट उइक बा लास्ट उइक, नोंथांमोना बे मोननै हप्तानि गेजेराव PM किसाननि 2000 रां 22थि इनस्टलमेन्टखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया जोङो सावरायनि फार्मार आइडिनि सायाव। PM किसाननि एप्लाइ खालामनाय बेनिफिसारिफोरनो फार्मार आइडिया गोनांथि नामा? जोङो बेखौ नायनि। आरो फार्मार आइडि गैयाब्ला PM किसाननि रांखौ मोनला नामा? बेनि डाउटखौ जोङो क्लियार खालामनि। मानो होनोब्ला गोबाङानो कनफिउस जादों फार्मार आइडि गैयाब्ला PM किसाननि रांखौ मोनला होननानै। दानिया जोङो बेनि आपडेटखौ नाय। नोंथाङा बेनि डिटेल्सखौ गुगोलावबो नायनानै लानो हागोन। नैबे आसाम फार्मार रेजिस्ट्रि, आं बेखौ नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो हायो बेनि प्रसेसखौबो खोन्थागोन आरो बेनि गोनांथिखौबो खोन्थागोन। नैबे आसाम फार्मार रेजिस्ट्रि, नोंथाङा बेयाव क्लिक खालामबानो जाबाय। गिबियावनो जोङो बेनि डिटेल्सखौ जोङो सावरायग्रोनि। फार्मार आइडिया PM किसाननि थाखाय मानि थाखाय गोनांथि आरो बे गैयाब्ला PM किसाननि रांखौ नोंथाङा मोनला नामा? कुनु बेबायदि अफिसियेल दासिम आपडेट सफैयाखै जे फार्मार आइडि गैयाब्ला PM किसाननि रां मोना। गोबाङानो गोनो गोथो जादों, नाथाय नोंथाङा दा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया। मानो होनब्ला गभमेन्टनिफ्राय जेबो आपडेट सफैयाखै फार्मार आइडि गैयिफोरा PM किसान मोनला होननानै। नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायना लानाया नोंथांनि थाखाय हेल्पफुल। मानो होनोब्ला बाइसेन्सआव गभमेन्टआ जुदि बेबायदि रुल बानायना होयो फार्मार आइडि गैयाब्ला नोंथाङा PM किसान मोनला, बेबायदि जुदि रुल बानायना होयो, नोंथाङा अकस्मातनो बे फार्मार आइडिखौ बानायब्रबनो हानाय नङा। बेनिखायनो नोंथाङा सम थानायावनो नैबे फार्मार आइडिखौ बानायना लानाया गोनांथि। मानो होनोब्ला जाय बिथांमोना फेक खेथियक, जाय बिथांमोना खेथिखौनो बानाया, जाय बिथांमोना किसानानो नङा, बेफोरबायदि बेनिफिसारिफोरा गभर्नमेन्ट स्किमनि बायदि जेनुवेन फार्मारा मोननो लागा आसनिफोरनि रांखौ लागासिनो दं। बेनि थाखाय गभर्नमेन्टआ नैबे फार्मार आइडिखौ मोनसे जेनुवेन खेथियकफोरनि थाखाय बेखौ लन्च खालामनानै होदों। नोंथाङाबो बेयाव एप्लाइ खालामनानै फार्मार आइडिखौ लानो हायो।
बेनिखायनो नोंथाङा फार्मार आइडिखौ बानायबानो जाबाय। आरो बे फार्मार आइडिखौ बानायोब्ला नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय गोबां बेबायदिनो गभर्नमेन्टनि स्किम जेरै पिएम किसान, प्रधान मन्त्रि फसल बीमा यजना, बायदिसिना गभर्नमेन्टनि स्किमनि डाइरेक्टयै नोंथाङा कुनु गोनो गोथो गैयाजासे नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हायो। बेनिखायनो नोंथाङा बे फार्मार आइडिखौ बानायनानै लाबानो जाबाय। बेखौ बोरै बानायो आं नोंथांमोननो खोन्थाहरनि। बेखौ नोंथाङा मबाइल फननि जोहै हानाय नङा। बेखौ नोंथाङा बानायनो थाखाय CSC सेन्टार, नोंथांनि जायगानि CSC सेन्टार, बे CSC सेन्टाराव थांनानै बेखौ एप्लाइ खालामनानै लानांगोन। जास्ट नोंथाङा नोंथांनि आधार कार्ड, नोंथांनि मबाइल नाम्बार, लेन्डनि डिटेल्स, बेबायदि डकुमेन्ट, बेसिक डकुमेन्टखौ होनानै नोंथांमोना फार्मार आइडिखौ बानायनानै लानो हागोन। नोंथाङा बेखौ बानायनानै लाथारबानो जाबाय, मानो होनब्ला नोंथांनि थाखाय लाब दं। दानिया जोङो सावरायगोन जाय बिथांमोननिया राङा अकस्मात बन्द जानानै दं, नोंथाङा मा खालामनो नांगोन, बोरैहाय नोंथाङा मिथिगोन मा जाहोननि थाखाय नोंथांनि PM किसाननि राङा स्टप जानानै दं। नैबेयाव मोननैसो इम्पर्टेन्ट नटिस होनानै होदों। गोबां बेनिफिसारिफोरनियानो अकस्मात रां मोनबाय थानाया बन्द जादों। बे बन्द जानायनि जाहोना जाहैबाय नैबेयाव गभर्नमेन्टआ नैबे पर्टेलनि जोहै, PM किसान पर्टेलनि जोहै मोननैसो बेयाव इम्पर्टेन्ट नटिस मख'नानै होदों। बेनो जाहैबाय नैबेयाव मोननैसो इम्पर्टेन्ट नटिस होनानै होदों। बेनो जाहैबाय नैबेयाव जुदि फार्मारा 01/02/2019 जुदि नोंथाङा नोंथांनि बे हानि बे अनारशिपखौ नोंथाङा कागजखौ बानायदोंमोन, बे कागजजोंनो जुदि नोंथाङा PM किसानखौ एप्लाइ बानायदों, बेबायदि कन्डिसनाव गोबांनियानो PM किसाननि राङा हल्ड जानानै दं। मानो होनब्ला बे PM किसाननि गाइडलाइननि बाहेरायाव गोग्लैयो। आरो मोनसे नैबेयाव अपसन होनानै न'खरावनो मोनसे हानि डकुमेन्टजोंनो गोबां बेनिफिसारिफोरा मोनसे न'खरनि PM किसानखौ एप्लाइ बानायदों। बेफोरबायदि केसावबो गोबांनियानो PM किसाननि राङा हल्ड जानानै दं। बेखौ बोरै नोंथाङा चेक खालामना नायनो, PM किसाननि प्रसेसखौ नोंथांमोननो थाबैनो मोनसे भिडिअनि जोहै लानानै फैबाय दं। मानो होनब्ला भिडिअआ गोलाव जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। एसेनोसै।